गुड मर्निं सनाफोर। मर्निं मर्निं ब्लगखौ जागायनानै लालायबाय। मा मा देखायलांनो हायो दिनैनि भिडिअनि गेजेरजों देखायनोसैलाय सनाफोर। फुंबिलि टाइम जाबाय, टाइमा दा 7था जाबाय सनाफोर। ब्लगखौ जागायनानै लाबाय आं। अखायाबो फ्रि फ्रि हागासिनो दं, बोथोराथ' बिराद मोजां। ओमफ्राय जिफ्रा नै खोरखिमानि बाहारायावबो फिसानि ग्रिलाव लामना दोनजोबनांबाय। फेना राना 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 रानाबा राना थाथारथोंसै आरोना, एसे बेबायदि थाथ'थों दिना। माने दासो सान्थि मोनलायलायबाय आङो। हाबाब हाबाब हाबाब, गरमानो माबायदि अयथासारमोन। दा नायलांदो सनाफोर, दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा मा शेयार खालामलांनो हायो शेयार खालामलांसैलाय। आङो देलाय दुगैस्रां लोबस्रां फुंबिलिनि खामानि जोबस्रांजोबनानै देलायनानै लाबाय। बाजाराव थांनांगौ सनाफोर, बिराद बाजार खरस खालामनांगौ दङ। साथामबो दासो सिखारदों, बिफा फिसाजोफोरा दासो सिखारदों। ओमफ्राय आंहा रेडि जाखांबाय, बिसोरखौ नेबाय थानांसिगौलाय आरोना। दाबो जेबो जायाखै, मा जानानै थांनाय जायो, माबा मोनसे एसे जानानै बाजाराव थांनोसै सनाफोर। थ' नायलांदो, दिनैनि भिडिअनि गेजेरजों मा मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय आरोना सनाफोर। सान्दुं गैया, बिराद मोजां। सान्दुं गैया सनाफोर, मोजांथार। नै दोमैलु, फुजा बोथोर खाराव माराव मोनलायथारबाय। दा सनाफोर, फुंनि ब्रेकफास्ट खालायबाय, भिडिअ थिडिअ खालायबाय थालायलायासै आङो। मेगि जाखांबाय, मेगिजों ओंखामजों जाबाय आंहा, बिसोर मेगि गोजाल' जाबाय। ओमफ्राय अखा एसे फ्रि फ्रि हागासिनो दं, अखा हागाबाथाय थांनोसै। ओंखारखांजोब्बाय गासिबो, दसे थानानै थांनोसै अखा हागाबा। अखायानो 12थासोबासो गारगोन बे, मैयानि बायदि दसे हागासिनो दङ। माला थांनो मोनबावनांगौ दे। बिफाजों माबायदि मबाइल नायफादों। नेनो बालायलायबाय सनाफोर, अखायानो गारा। सासेयाबो ओंखारखांनानै हनै मालाय हैया मैयायाव गाखोनानै दंगासिनो। उन्दुखांबावबाय सान दसे ओरैनो गोलांखांबावबाय, अखायानो दाबो गारा। सनाफोर, दहाय फुङाव भिडिअखौनो खालायस्रायासै आङो। बाजारावबो थांनो होन्दोंमोन नङा होनबा, बाजारावबो थाङासै, मोनालायबाय। नै बेलासिनिफ्रायसो ब्लगखौ जागायफिनलायबाय। फुजा होनाया सनाफोर, अखायाथ' गारखायासै नालाय, सानसे एकदम माने रेरेद थेरेद रेरेद थेरेद हाथारबाय, दाबो हागासिनो दं। अखा सिजानानै दिनै बिस्थिबारबो नालाय, आलदा बाराय मोनबा आं होलामोन, ओमफ्राय बिस्थिबारबो ओंखायनो होबाय आङो। गोजांजोब्बाय नै, जिसो जोमना लालायलायबाय आं, गोजांनायाबो खानायाबो सिजोब्बाय नै। थ' लोमजासिगोन, खर'आनो बोरैबा सिनदांदां मोनलायलायबाय माबानियानो गोजांनायानो। साहा गुदुं गुदुं गाइखेर साहा लोंसै सनाफोर। अखायानो गारासै, सानसे हाथायबाय, गैया, बाजारावबो थांनो हायासै। आलु बाथोनजोंनो, ओंख्रियाबोथ' जेबो गैयामोन, खुमब्रा दंमोन, खुमब्रा ओमफ्राय आलु फान्थाव आरि दङमोन, ओमफ्राय जायासै। आलु बाथोनजों थाइबें खाजि लागायनानैनो जाबाय। ओरैनो दिनथां खालथां थांबाय आरोना। बेलासिनिफ्रायसो जागायफिनलायबाय नै। दा साहा फुदुंना लागोननि सनाफोर। फिसाजोआबो गेदेरा टिउसनाव दङ, गाबोन एगजाम दंलाय नालाय। ओमफ्राय सासेया दासो जिमाव थांनो नागिरदों। नै सासेया थुन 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 थाबायगासिनो, नै सौदावनो नागिरदों। नायथारा थाबायनायानो। मा मा डिस जाग्रा बानायदों। साहा लोंसै, साहा सोलायनानै थावेल रोजा जोमनानै लाबावबाय सनाफोरनि आं, गोजांनायानो। साहा गुदुं गुदुं लोंसै नै, फुदुंना लाबाय, एसेल' लानां नै, गोदिनो बारा बुरजा लोंला। थ' आगैमोना सोरबा सोरबा सोंहरदोंमोन, नारजिखौ ग्रेन्डाराव बोरै होनानै जायो आब', आंबो जागौमोन होननानै। थ' आगै, ग्रेन्डाराव आङो हरसे सोमनानै दोनगोरो। ओमफ्रायो मैयानिखौ जानाया हरसेबो सोमनानै दोनाखै आङो। नोंस्राबो मैया बेलासियावसो गोसोखांबाय जानो होननानै, ओमफ्राय दसेनो सोमब्रबबाय, 2 घन्टासोल' सोमनाय जादों। थावबो रुइखायो ग्रेन्डाराव होबालाय। दै एसे होस्रोबाय, दैखौ एसे होबाय, ओमफ्राय हाफ्लेबाय नारजिखौ, सोमनानै दोननायखौ हाफ्लेबाय, हाफ्लेनानै ग्रेन्डाराव सोबाय, ओमफ्राय दै एसे होनानै माबाबाय आरोना, ग्रेन्ड खालायनानै लाबाय। होमबानो आराम गेब्लेखायो, गोथाव मोनजायो ग्रेन्डाराव होनायाबो। आं बिदिनो संनानै जायो। बैदियाव संबा गेब्लेजाया आंहा, थौवारियाव रुबाथाय गेब्लेजाया मानोबा, ओंखायनो ग्रेन्डारावसो होयो आङो। खनथाम खनब्रैसो जाबाय आं। र' एबार नेक्स्टआव संनाय भिडिअखौनो लाबोथारगोन आं, लाबोखांखाबायबो आं। सिगांनि भिडिअसफ्राव थांनानै नायहैबा नुगोन। आगैमोनासो जाय जाय सोंहरदों, आब' आंबो जागौमोन, बोरै सङो खोन्थाहरलाय होननायखाय खोन्थाबाय आगैमोन। सोमबाबो जायो, सोमाबाबो जायो, सोमबा साबसिन जायो आरोना, सोमबा एसे गेब्लेसिनो मोजाङै। बिस्कुटजोंसो। नोंस्रा गुमियाबो थांबाय जिमाव, गस्ला गलायलायनाय जाथारदों, जिफ्रानो रानासै। रायनोसो बावला र', अखाया मा हाबाथाय हाबाय थायो होननानै, दुंबाबो रायो हाबाबो रायो, बेस्रा ना रायजाबाय थायो। दुंग्लाबबाबो रायजानोसैलाय, आरो दा हाबाय थालायबाय नै रायजानोसैलाय र' बावथारला, हाबाय थाबाय होननानै जिफ्रानो रानला सेवजोबसै होननानै रायनोसैलाय र' बावला। सोरबा सोरबा आगैमोना आंखौ, आगैमोना आब' गुमैनि नोंनि लाभ स्टरि भिडिअ लाबो होननानै बुंगासिनो दङ। आब' गुमैनि नोंनि लाभ स्टरि भिडिअ लाबो होननानै बुंगासिनो दं आगैमोना। थ' आगैमोन, आइया, मानो गारखो बिस्कुटखौ? गुमैजों आंजोंनि जेबो लाभ स्टरि गैया सनाफोर। जोङो मोजां मोनलायनानै हाबा जायाखै, नायलायलायनानै हाबा जानायसै आरोना। गुमैनि बिमाया आंखौ नायबाय, जोंना आइ बिखुनजोआ। गुमैनि बिमाया नायखांनानै फसायबोबाय आंखौ। ओमफ्राय गुमैया नायलायबाय, गुमैजों आंजोंबो नायबाय, फसायलायबाय। बिदिनो मास 3 4सो थानानै हाबा जाबाय आरोना। जोंना जेबो लाभ स्टरि गैया सनाफोर। नायनानैसो हाबा जानाय नालाय, ओंखायनो जेबो लाभ स्टरि गैया सनाफोर जोंना। गुमैया बिमाया नायग्रोबाय, बिमा नायखांनानै फिसालाया नायबाय, बिमायाबो फसायबोबाय नालाय, फिसालाखौबो नायनो थिनबाय। फिसालाजों आंजोंबो फसायलायबाय। हाबानि थारिख थुरिख दानबाय। जानुवारिनि 2014नि जानुवारि 20 थारिखआव जाबाय आरोना जोंनि हाबाया। थ' बेनोसै सनाफोर। आंनि लाभ स्टरि खोनासंनो लुबैबाय थादोंमोन नालाय, जेबो गैया। थ' आगैमोना सोर सोर खोनासंनो लुबैदोंमोन, खोनासंदों आंनि लाभ स्टरिखौ। बेनो। हाय। Hi. मादैमोन, मादै, मादै, मामा, मामा, आयं। रायलायनो रोंसिनथारबाय सनाया। साहा लोंखांबाय सनाफोर, दसे जिरायनानै लानोसै। 7थासोबा ओंखाम संसै। दासो 6था जादों टाइमा। मा ओंख्रि लाबोफायो नोंसा गुमिया? पनिर बिहरदोंमोन आं, पनिर जानो लुबैदों। पनिर नामा? हाय होनदो दे। Hi. हाय दे होनदो। Hi. होनदो दे। Bye. दाय बिफानि हाफपेन्टखौ नायलाय, माबायदि गाननानै थादों। हासुबाय थाबाय, ओंखायनो हागिसबो गानहोआखै आङो, ओमफ्राय फेनबो गानहोजायाखै। खयबार हासुदों आरो हासुबावबाय बियो। दाना हासुबा खिबा सेरायनानै हासुयो। हासुबाय? हासुवाखै। बिफानि फेनखौ नै दाख्लै सासेया गस्लाखौ गानबाय, दिनै सासेया फेनखौ नै। दा सनाफोर, नोंस्रा गुमैया नै पनिर लाबोबाय, टमेट' लाबोबाय। बे टमेट' ओमफ्रायो बे बानलु, सामब्राम गुफुर, पियासखौ एसे एवफ्रामनानै लानानै ग्राइन्डाराव होनोसै आङो। ओमफ्राय पनिरा नै उनना लाखांबाय सनाफोर, एसे नै ग्राइन्डाराव होना लाबाय आङो। नै टमेट' एवदबनायखौ एबार संफिनसै। पनिरखौबो होसनखाबाय आं, देखायबाय थायासै। हराबो थौबाय। थाब थाब संनोसै, जानोसै, उन्दुनोसै। फिसाजोना गाबोन फरिखा दङ। आरो पनिरखौबो होसनखाबाय, एसे जबहोनानै खांनोसै, जाबायानो। जेबो संबाय थाला, थाइबें खाजि। ओमफ्राय सनाफोरनि आंना ओंख्रिया मोनबाय। माबायदि जाखोथाय? संख्रि थंख्रि साखिबाय थाला दा, जाबा खेमसेनो नायनोसै। नांखानाय बायदि मोनबाय आं। सनाफोर, जि जोम रायलायनानै जानोसै। नोंस्रा नोम्ब'आ नै लाबाय, बानलु थफा 2 लाबाय, गोथाव जानोसै। दा गुमैखौबो जानायनि भिडिअ लाफा होनबाय थादोंना। र' गुमैया एसे रेस्ट लाग्रोबावथों सनाफोर। मैया दाख्लैसो सफैदों नालाय, ओंखायनो आराम सान्थि मथन जाहोगोननि उनाव लाबोगोन। सिगांनि भिडिअसफ्रावबो दं आगैमोन, गुमैनि जानाय, आंनि जानाय भिडिअसफोर नायनोबा सिगांनि भिडिअसफ्राव हाबनानै नाय आरोना। लाबोगोन र'। दाबो गुदुंथारहाय नै, दासो मोनदों। अखायानो गारनो रोङाखै नै, फ्रि फ्रि हनै फेनफ्रा फिसाजोना। बानलु थफा। हा? औवाखाय।